आबैनि बार्थडेआव दिनै बाहेराव थांनानै सानाव बार्थडे पार्टी होनानै फैबाय आरो दा मोनानि खेबसे बहाबा थांबावदो ओमफ्राय जों दा दसे रेस्ट लादो आरोना फ्रिया जोंहा दा जोंनि जानाय लोंनाय जगार खालामनांसिगौ संनाय खावनाय जासिगोन एबार जोंनि दा जोङो मा जागोन माशरुम जानोसै गुड मर्निं लोगोफोर लाल साहा लोंदो नै मिथाइखौ जाखांनानै दासो देखायसिगोन आरोना मुरि साना लगायनानै लोंदो ओमफ्राय नालेंखर लादुमोन जाखांबाय सेभिं खालामदों मालाय माबानि थाखाय सोरा पुरा मबाइलावनो बिजि साहा लोंनाया मेथाइखौ मा सोलाबाय थायो आं मा होखोमाबाथाय बेखौबो खुगायाव सोखोमालाय लाङोसो बियो गुड मर्निं लोगोफोर फुंनि 5ता जाबाय जोङो दुगैखांनानै देलायखांबाय आं दुगैग्रोदोंमोन बिनि उनाव रानिया दुगैखांबाय दासो बिदिनो लाय एबार दरजा खुलिसिगोन मेडामा दुगैगासिनो दुगैखाङाखै ओमफ्राय जोङो दा गोजौआव थांनानै बनास नागिरहैनोसै आइएनडि स्लट गेम गेलेनो थाखाय दिनै समबार नालाय दिनैनि दिनाव माने सानफ्रोमबो समबाराव बानास होयो आरोना उइकलि बानास बेनिफ्राय मान्थलि बानासआ 1 तारिखआव होयो आरो मासनि 1 तारिखआव आबैया जोंना दुगैदोंना दुगैयाखै जोङो गोजौआव माने खिरखिथिं नाहरो आरोना गोजौआव खिरखिथिं नाहरबाथाय आबै दुगैबाथाय बाथरुमनि लाइटआ जोंनानै थायो आरोना होमबानिया जों आबैया दुगैदों नोङो ओमफ्राय 5ता जाबाबो जोंना नै बारा स्रां जायाखै जोङो लाइट लगायनानैसो दङ थाबखौनो खबर जाया इयाव 6तायावसो दा खबर जागोन आरोना जाबाय चलो गोजौआव थांनोसै एबा दरजा खुलिनो थाखाय दरखौ नेना थाहैनोसै आरोना मासि आराम बार फैदों फुंनि बार 6ता जालायलायबाय दाबो दरजा खेवाखै आबैया नैबे दरजाखौ खेवगोन आरोना खेवनानै जोङो हाबनांसिगोन